हार्ड वर्क खालामबासो गावबा गावनि लाइफखौ साक्सेस खालामनो हाखायो नालाय जों गासिबो खस्थ' खालामनांगोन। नाजानाय थायोब्ला जाफुंसार जानो हायै जेबो गैया। बे बाथ्राखौ रोखा फोरमान होदों। स्टेट लेभेल पुलिस रिक्रुटमेन्ट बर्डजों खुंजानाय आसाम पुलिसनि एबि कनस्टेबल कामान्ड' आरो गुबुन गुबुन बिफानाव क'क्राझार जिल्लानि बावखुंग्रि बिटिसि बियाबनि सिङाव थानाय उजानफारा गामिनिफ्राय साबा बर' लाइमोनफोर फारियै मिथिंगा बर', बिनय बसुमतारी, रुपनाथ नार्जारी, मिथु बसुमतारी आरो थरायना सांग्रिला मुसाहारी लोगोसे मधुपारा गामिनि उरखाव मुसाहारी, बामुनगाव गामिनि अलकनाथ नार्जारी आरो अबायकुथि बान्दरपारा गामिनि मिथिसार बसुमतारी आरो मलानदुबि गामिनि जांगिला बसुमतारी मोनहा आनजादाव उथ्रिसार जानो हानानै आसाम पुलिसनि साख्रि मोननो हादों। आसाम पुलिसनि कामान्ड' बिफानाव सायख'जानानै गोसोआव माबायदि नांदों फंबाय? आं सासे कामान्ड' जानानै गोसोआव जोबोद रंजानाय मोनदों। आं जे सासे लाइफआव बेबायदि कामान्ड' जागोन आं गोसोआ जोबोद गोजोननाय मोनदों आरो। बिनि आगोल बहाबा ट्राइ खालामबायदोंमोन नामा? खालामदोंमोन सिगाङाव बेबायदिनो फथाराव मावहैलाबायदोंमोन आं अरुणाचल मानि। ओमफ्राय पुलिसावबो होदोंमोन, रिटेनाव फेल जानानै गैया। नाथाय दिनै आसाम पुलिसनि सासे जवान महरै सायख'जाबाय। बे सायाव सोरनि इनकारेजमेन्ट दं होननानै नोंथाङा बुंनो सानो? बाहाय सोरखौ नोंखौ थुलुंगा होआ आरो नोंथाङा बे साख्रिखौ मोननानै गोसोआव मा फिल खालामदों? जोंना माखासे गामिनि सेंग्राफोर बिसोरजों थाफा माने बिसोरजों नागिरनानै आंनाबो गोसोआ ओरैबायदि थुलुंगाखांदोंमोन आरो जेन आंबो सासे बिसोरबायदि नागिरनानै सानसे समाव आं जिबा हारिनि बा मोनसे स्टेटनि बा समाजनि थाखाय मोजां खामानि मावनो नाजालांगोन साननानै। साख्रि मोननायनि उनाव सासे सुबुंनि लाइफआ सोलायलाङो। बे बिथिङाव जोंनि लाइमोनफोरा गोबां गामियारि ओनसोलाव थायो, जायनि थाखाय जायफ्रा हार्ड लेबार खालामो, खस्थ' खालामनायनि गेजेरजोंसो बे खामानिखौ मोनो, बे साख्रिखौ मोननो हायो। बे बिथिङाव लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरखौ नोंथाङा मा मेसेज होनो सानो? माबायदि खामानि मावजानो लुगैयो? आं बुंहरनो लुगैयो जोंनि बिदा फंबाय एबा लोगो नोंथांमोनखौ, बिथांमोनहाबो जेन एसे एनै मेंनायखौ मेंदों होनालासिनो बयबो सासे गावनि लाइफखौ गावनो गाव दाफुंनानै लानो हायो। आरो बेनि थाखाय माखासे लाइमोनफ्राबो जों जेरै खस्थ' खालामदों जेन बिसोरबो खस्थ' खालामो, जेन मेंनाय माबानाया थाखायो मानसिनाव। बेथ' सोलियाखै, आं थाइसेबो नाङाखै। जों सार चिफ हेमेन्त सार बिथांखौ बाख्नायनांगोन जों, मानोना गोदोनि समाव एसे एनै दालाल थायोमोन होननाय खोनालाबायदोंमोन, खिन्थु दा बेबायदि टाइमाव जोंहा हेमेन्त सारनि जेन चिफ सोलिनायाव दा घुस थुस थाइसेबो होनाङाखै। गोबां जायफ्रा खस्थ' खालामदों बिसोरनो मोनफुंनो हादों। औ नुदों जोंबो बिदिनो मिडियानि बागैनो, बिदिनो बयबो जायनो खस्थ' खालामदों बिसोर मोनखादों आरो मोननाया। थेंक इउ। आं जोबोद मोजां मोनदों आरो गोबां खस्थ' खालामनायनि गेजेरजों आं एबि कामान्ड'आव पास खालामनो हादों दायो। बेसेबांसो ट्राइ खालामखोमोन जिउआव? बिनि सिगां आं गोबां ट्राइ खालामबोदोंमोन आरो थांनाय इबिआवबो 2 नाम्बाराव खम जानानै फेल जादोंमोन आङो। ओमफ्राय दायो दा मोननैमोन आंना, बे इबिआव मोनसे आरो कामान्ड'आव मोनसेमोन। ओमफ्राय इबिआ फैयासै आंना रिजाल्टआ, ओमफ्राय नैबे कामान्ड'आ रिजाल्टआ मोजां जाबाय आरो दा। देग्लायनि आसाम पुलिसनि सायख'नाय आनजादाव माबायदि फिल खालामो नोंथाङा? जे स्र'स्र' आरो निकायै सायख'दों होननानै बुंनो सानोना? जिहेतु थाखा फैसानि लेनदेन सोलियाखै बा सोलिदों होननानै बुंनो सानो? थाखा फैसानि जेबो लेनदेन सोलियाखै आरो जोबोद मोजाङैनो जादों देग्लाय बोसोरनि बे रिक्रुट लानाया, आरो आंबो जोबोद मोजां मोनदों। आरो आं आसाम सरकारनिसिम गोबां धन्यबाद जासिबाय, आङो साबायखर जासिबाय आङो आसाम सरकारनिसिम, सार हेमन्त बिश्व शर्मानिसिम आरो सार डिजिपि भास्कर ज्योति महन्तनिसिमबो साबायखर बावहरबाय आङो। दायो नोंथांनि न'खराव सोर सोर दङ? दायो आंनि न'खराव आं दङ आरो आंनि हिन्जाव आरो आंहा गथ' सानै दङ, फिसाजो सासे फिसाला सासे। साख्रि मोनखांनायनि उनाव न'खरा एसेबाबो जौगाखांसिगोन होननानै नोंथाङा सानोना? औ, आं साख्रि मोनखांनायनि उनाव आं जौगाखांसिगोन होनना आं जोबोद मोजां मोनदों दायो। आं जोबोद खुसि, आङो गोबां हेपि आङो दायो। लाइमोनफोरनि सायाव मा खावलायनो सानो जिहेतु? आं इयुन फिउचारखौ आं बयखौबो आङो मोजाङै मोजां खावलायहरो, माने खस्थ' खालामनानै बयबो नाजानानै आं साख्रिखौ मोनजानो लुबैयो आरो बयखौबो खस्थ' खालामथों होननानै आं बयखौबो खावलायहरो।
आरो जेरै सान्दुं अखा बार बेफोरखौ सैज' खालामनानैबाबो खस्थ' खालामनानै साख्रिखौ मोन्थों होननानै आं इयुन फिउचारनिसिमबो आङो बेखौ खावलायहरनाय जायो आरो आं। दे थेंक इउ। मोजां मोनदों बयनिबो थाखाय दैनुबार आं लामा सामा हाजिरा मावनानै आं फिसाखौ फोरोंदों फोरादों समावबो आं बिराद खस्थ' मोनदों खस्थ'नि थाखाय दा आंनि न'खरा दि मोजां जालांगोन आं बेखौ दैनुबार सानो आंनि फिसादि न'खरखौ थैजासे नायलांगोन होननानै आं बेखौ सानो आरो सासे मोजां गोजोननाय मोनदों आंबो। इयुन समाव माबायदि जालांजानो लुबैयो? आंथ' मोजांखौनो लुगैयो गथ'फोरखौ फोरोंबाय फोराबाय दा गथ'फ्रा न'खरखौ नायोबा जोंबो मोजां मोनो आरो गथ'फोरनि इयुनावबो जाहाथे मोजां जालांथों राम रामै थांनाल' थाथों दा जों बेखौनो लुगैयो आरो। थेंक इउ। दिनै दुखु खस्थ'नि गेजेरजों आं जोबोद गोजोननाय मोनदों खारन आंनि न'खरा बहुद खस्थ'मोन आं गेजेराव बेमारजोंबो बहुद भुगिनांदों आरो बहुद खस्थ'नि गेजेरजों आं फिसाखौ फोरोंदों दिनै भगबाना अननानै नायनाय हिसाबै दिनै जाफुंनायाव आं बिराद गोजोननाय मोनदों आरो लोगोसे आङो सरकारखौ धन्यबाद होगोन आरोखि दिनै थाइसेबो थाखा नाङैनि थाखाय गथ'आ मोननाय हिसाबै फैगौ हार्ड वार्क बेखौ आं बुंनो सानगोन दिनै भगबाना जुदि मोजाङै मोजां फिसाखौ साख्रियाव जइन होनायनि उनावबो मोजाङै लाखिथों जाहाथे जोंनि न'खरखौ मोजाङै नायलांथों आरो बेफोरखौ नुनानै इयुन जेनेरेसनफ्रा जाहाथे सेस्था खालामथों बयबो फरायनाय खेथ्रआव हक साख्रि बाख्रि खेथ्रआव हक खेला दुनायावनो हक बेफोरनि थाखाय आं बहुद माने माबा हरो आरोखि आसा खालामहरो बयबो सेस्था खालामगोन होननानै। थेंक इउ। लाइनाव कनस्टेबोलाव औ कनस्टेबल बेसेबां समनिफ्राय साइ सेन्टाराव फुटबल गेलेयामोन नोंलाय? आङो फार्स्ट गामियावहाय 2014आव गेलेजेनग्रोदोंमोन ओमफ्राय बेनि उनाव 2015आवहाय आङो केडिसिआव सेलेक्सन हैनायावहाय आङो साइ सेलेक्सनखौ मोननो हादों आरो। देग्लायाव आसाम पुलिसाव साख्रि मोननानै गोसोआव माबायदि नांदों? गोसोखौ गोजोननाय मोनदों। आं दा बिए सेकेन्ड सेम बबे मोनबायमोन कलेजाव? नाराबारि गार्लस कलेज। औ रां रुफा होनाङाखैना? ओहो होनाङाखै। ओरैनो आनजाद होनायनि गेजेरजों पास जानायफ्रानो मोनदों। औ मोनदों। जे गोबां लाइमोनफोरानो जोंनि लाइमोनफोरा मोनदों साख्रि खस्थ' खालामग्राफ्रा मोनदों मा बुंनो सानो? खस्थ' खालामग्राफ्रानो मोनदों गासिबो हार्ड वार्क खालामनांदों बेनि थाखाय जेनेबा प्रेक्टिस होनांदों फार्स्ट टाइम बेनि उनावहाय प्रेक्टिस होनानै फार्स्टआवहाय फिजिकेलनि थाखाय लिंहरदों फिजिकेलनि उनाव फिजिकेलाव पास जानानै साइक'मेट्रिकनि थाखाय लिंहरदों बिसोरो बेनि उनाव सेलेक्ट जानो हाबाय आरो दा। फैगौ 22 तारिखआव एपइन्टमेन्ट जागोन ना? औ जागोन। जोबोद मोजां नांदों गोसोखौ गोजोननाय साख्रि मोनदों मोननानै। औ बेयाव सेंग्रा सिख्लाफोरखौ मा खावलायनो सानो जिहेथु दिनै नोंथाङा सासे आसाम पुलिसनि जवान महरै सायख'जाबाय? बेनो संसाराव मानो होनोबा बयबो गासिबो हार्ड वार्क खालामबासो गावबा गावनि लाइफखौ साक्सेस खालामनो हाखायो नालाय जों गासिबो खस्थ' खालामनांगोन जों बानायखौ दोनथ'नानैबाबो जोङो खस्थ' खालामनांगोन आरोना। दिनै जोबोद गोजोननाय मोन्दों आं जोंनि उजानफारा गामिनिफ्राय 7 जन उथ्रिसारनो हाबाय बिनि थाखाय जोबोद गोजोननाय मोन्दों। गामि नाङैनो पुलिसनि गामि औ जासिगोन। गामि नाङैनो। जोंनि जेनाखि दिनै एबि कनस्टेबोल आरो एबि कामान्ड' सायख'जानाय फंबाय बिनानावमोनखौ आङो 11 नं बावखुंग्रि लाइमोन आफादनि आफादगिरि हिसाबै आङो बिथांमोनखौ साबायखर बावहरग्रोदों। दा जोङो दर टु दर केम्पिं खालामनानै बा बिसोरखौ जोङो बरायहैनायजों लोगोसे बिथांमोनखौ नुबोदों दे जेखिनि जोंनि एरियायाव बिथांमोनहा साख्रि मोनदों मेक्सिमाम गोरिबानो बेखौनो जों बुजिदों दे नाजानायनि फिथाइया सब समाय गोदै। बिनिखायनो आङो बेखौनो मोनसे जोंनि लाइमोनफोरखौ मेसेज होनो लुबैयो दे जोङो जोंनि साफ्रोमबो लाइमोनफ्रा जाहाथे जों गोरिब जोंनाव जेबो गैया बेखौ साननानै जोङो फावसायनानै थानाङा जोङो नाजानाय थानांगोन नाजानाय थायोबा फिथाइखौ जोङो सानसेबाबो मोनगोन। दिनै बावआव साख्रि मोननो हादों। जोंनि डाटा हिसाबै जोङो बावखुंग्रि हिसाबै जोङो 15 जन जों मोननो हादों। जोङो बिराद गोजोननाय मोनदों दि जोङो खनसेनो जोंनाव 15 जन साख्रि मोननो हादों लाइमोनफ्रा। आङो लाइमोन आफादनि जानानै जोबोद गोजोननाय मोनदों आरो।